हेलो गाइस, नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग यूट्यूब चेनेलाव बरायनाय थालायबाय गाइस। बिराद गोबावजों दिनैसो भिडिअ लाबोलायबाय आरोना गाइस। दा आं नै सकआव थांबाय दं आरोना। रिचार्ज गैला गाइस, रिचार्ज जोब्बाय। साननै सानथामानो जाबाय रिचार्ज जोब्बाय आरोना, ओंखायनो रिचार्ज सोनो थांगासिनो दं आरोना। नै ओरैजाय गाइसमोन, नैबे बिलाइखौ बे बिफांखौ मा बिफां होनो कमेन्ट खालामलाय गाइस। नैबे बिलाइ गुवार गुवार नुनाया कमेन्ट खालामलाय गाइस। कमेन्ट खालामलाय। आं मिन्थिया माने मा होनो बेखौ आरोना। नोंसोरबो मिन्थियोबा कमेन्ट खालामदो। जेरावबो हारसिं हारसिंसो थांनांगौ गाइस, लोगोआनो गैया रावबो। मालाय बेलेगावसो दंहैजोबो। हारसिं हारसिं आरोना, बेरायबाबो हारसिं लामाफोराव। मोनहैसिन आरोना गाइस, मोनहैसिन आरो बारा गोजान गैला गाइस। नै दंबावो आरोना, ओरै बै टार्निं ससे मोनबानो मोनसिन आरोना। जोंनि ट्रेन्सफर्मा सामफ्रामबो गाज्रि जाबाय थानायखौ देखायनोसै गाइस। जोंनि ट्रेन्सफर्मायाव बेयो आरो बेयो माबोरै गाज्रि जाबाय थायो। नै बेनो जों गामिनि ट्रेन्सफर्माया। बेनो आरोना जों गामिनि ट्रेन्सफर्माया। नै नायनानै लाबानो जाबाय, बेनो गाज्रि जाबाय थायोमोन आरोना।